समावहा जोंनि सेनाव नलबारि बाप्टिस्ट मन्दलनि आइजो बिफाननि थाखाय बे समखौ होनाय जाबाय। सिगांथारावनो आं जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों। मानोना बे इसोरा जोंखौ गोजान लामा फैनो गोनां दंमोनब्लाबो इसोरा जोंखौ दैदेनबोबाय। बिनिखायनो बे इसोरखौ आं हामबाय होनदों। दाना जोंहा जोंनि सेनाव नलबारि मण्डलिया आइजो बिफाना बेबायदिनो जोंनि मण्डलियाव जोंनि गामियाव गोदानै बिहामजो लाबोनायफोरखौ बेबायदिनो आइजो महरै जोङो नाजावना लायो। दिनैबो जोङो बे बिरदावनि बिहामजो लाबोनायखौ जोङो जोंनि आइजो लोगो जोङो सासे मोनदेरबाय होननानै जोङो नाजावनानै जोङो लागोन। जोंनि आइजो मावथि लोगोफोर साफ्रोमखौबो आङो सिगांथिं फैनो थाखाय खावलायनाय थाखाबाय। साफ्रोमबो फैगोन। जिउनि लामाखौ हान्थिगोन नोंखौ लानानै। महर नोंनि गोसो गोरबोआव अननाय नोंनि खर' मेलेमाव गेवलां बारफ'फैयो। महर नोंनि लाजिस्लु मिनिस्लु लाजिहाङिनि खैरोयै मेगनाव मिनिस्लुयै नोंनि महरा बोदोर खालामफैयो। नोंनि अननाया मेंग्लि होफैयो। सुखुआ गोजोना नोंनि थाखाय